गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे मोनसे भिडिअखौ जानो हागौ नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि गेजेरजों बा मोनथिखाबाय जानो हागौ। थ' जियानो जा जायफ्रानोखि मोनथियाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामनायासै लोगोफोर सिदानै डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांदो आरोना। थौदो बिदिब्ला। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मानि भिडिअ लाना फैदों आरो मा कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर। गोबां गोबाव जाबायमोन बिथांनि जिहेथु जेबो खौरां मोनैया बहा दङ बहा गैया मा खालामदों मा थादों सोरदों थांदों नङा होमब्ला लोगोफोर जायखौ नोंथांमोना सिनायखायो रशमा ब्रह्म होननानै बुङोब्ला गोबां ससियेल मिडियानि सासे अनफावरि सुबुंमोन बिथाङा नङा होमब्ला लोगोफोर। बिथांखौ दिनै थांनाय 5 आगस्ट खालि नागिरनानै मोनबाय होननानै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि बिथोन बायदियै बिथांखौहाय मोनबाय दायो बिथांखौ न'आव लाबोफिनबाय आरोना लोगोफोर। जिहेतु नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे नटिसखौ आं होनो हादों नोंथांमोना जायफ्रानोखि नुवाखै मोनथियाखै गुवारै नायलां नोंथांमोना बेफोरखौ आरोना लोगोफोर अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथाङा मा जाहोननि थाखाय बबे जायगायावहाय बिथांखौ नागिरनानै मोनखो आरोना लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियाल'मोन आरो लोगोफोर।